Wah, bumi gomot panik lagi sini ya? बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो नागिरदों। बदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार ओनसोलाव बांग्रिं मावनायनि जोहै दै ओंखारदों। बदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार ओनसोलाव बांग्रिं मावनायनि जोहै दै ओंखारदों। बर' बाजार ओनसोलनि सुबुंफोरा दाबि जनायनि बायदिब्ला बे जायगायाव सिगांनि समाव दै ओंखारामोन बा दै गैयामोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बे जायगायाव बांग्रिं मावनायनि उननिफ्रायसो बेवहाय दै जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। बर' बाजार ओनसोलनि सुबुंफोरा दाबि जनायनि बायदिब्ला बे जायगायाव सिगांनि समाव दै ओंखारामोन बा दै गैयामोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बे जायगायाव बांग्रिं मावनायनि उननिफ्रायसो बेवहाय दै जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। Wah, bumi gomot panik lagi sini ya? Rektor bisa mana? Bumi gomot panik. Oh. Ini panik lagi sih? Hah? नैबेयाव हा गावदो र' आं दिन्थिनि मानसिफ्रा बिराद नायनो फैगासिनो दासो नैबेयाव गावदोंमोन इयाव हा आगान खोमोरबाय मानसिफ्रा नै फुङावथ' दै गैयामोनलै बेयावहा नै माबायदि गावदो नायलाय र'दै आं दिन्थिनि नै बै दै नुनाया दै फुङावहा दैया गैयामोन आरोना हा गावस्रानानै ओंखारजोबनाय ना मोनलायलायदो सासे खुदिया गथ'आ नाखौ लानो थांबाय नैबे दैया नैबेयावहा थुबथिंसेबो दै गैयामोन माने नैबे दैया नै बिनिफ्रायनो खारनायमोन नामा नैबे गावनायमोन न' नैबे गुफुर जानाया नैबेफोर हाया नाय बिराद गोलाव जाबाय दैया नै बेयाव थुबथिंसेबो दै गैयामोन फुङावहा आरो माखासेफोरा मा सिगांथिं नायनो थांमोन नामा बबे आयो दै बोहैबाय बेयावहा दैयानो गैयामोन फुङाव नाय दानि दैखौ नाय फुङाव माबायदि फैगोन ओंखारदों नै दैखौ बे दुब्लिखिनि गासिबो फोजोब्बाय नै हा मानसिफ्रा फैगासिनो नै गावबाय फुङावथ' दै गैयामोन बेयावहा न' फार्स्टनि खनसे गोदोराव गावबाय नामा बे बेबायदि नुफेराखैमोन नै बेफोरबो नै दै ओंखारनाय जायगाया
बे बिदियानोमोन